उदालगुरि जिल्ला बाथौ धोरोमारि गौथुमनि 23थि बोसोरारि जथुम्मा आरो लोगोसेयैनो माजबात बियाब बाथौ गौथुमनि 25थि बोसोरारि थामहिनबा रुपाथि मायथाइ फोरबो फालिनायनि बे गोथार बुब्लियाव दिनैनि बे गोथार जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव गिबि हाबाफारि बायदियै गोथैसि बावनायनि जिथु हाबाफारि बेयाव नुजाफैनाय बाहागो लानो हानाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानिनां आफादगिरि बिथां मन्टु मोसाहारि, गाहाय नेहाथारि बिथां बड'ला दैमारि आरो बे हाबाफारियाव थानाय बायदियैनो जोंनि लाइमोन आफादनि मानिनां आफादगिरि बन्थुम नार्जारि, नेहाथारि जगदीश मोसाहारि आरो माइनाव आफादनि सानसुलि बि बर' आफादगिरि आरो दालेमि मोसाहारि गाहाय नेहाथारि माइनाव आफाद आरो बे जिल्ला आफादनिनो माइनां आफादगिरि कान्दुराम बर', नेहाथारि सलेन दैमारि आरो लाइमोन आफादनि माइनां आफादगिरि बिनय मोसाहारि, नेहाथारि रितुल दैमारि आरो लोगोसे माइनाव आफादनि माइनां आफादगिरि भारती बर' आरो जोंनि गाहाय नेहाथारि माइनाव आफादनि दिपाली मोसाहारि आरो लोगोसे माजबात बियाब आफादनि माइनां आफादगिरि बिजय दैमारि, नेहाथारि अनिल हायनारि आरो लाइमोन आफादनि माइनां आफादगिरि तरुण बसुमतारी, नेहाथारि सुबेन बर' आरो माइनाव आफादनि माइनां आफादगिरि हिरा दैमारि आरो नेहाथारि दिपा दैमारिजों लोगोसे बे जथुम्माखौ बानजायनो थाखाय बिबान नाजावनाय बानजाय आफादनि माइनां आफादगिरि एबा बे माजबात एलएसिनिनो माइनां एमएलए बिथां चरण बर', बानजाय आफादनिनो मावफुं आफादगिरि कलसिं बसुमतारी, बावैसो आगोल जोंनि गाहाय देवखं बेखेवलांनाय बेखेवगिरि बिथां आरो लोगोसे गाहाय नेहाथारि बानजाय आफादनि राजु बर' बिथांमोनजों लोगोसे मावसोम हान्जानि गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो जोंनि हारिमु हान्जा आरज हान्जानि गासैबो दैदेनगिरि नोंथांमोन, बे माजबात हालामनि जोंनि बाथौ धोरोमनि गाहाम हास्थायग्रा मानगोनां गेदेमा नोंथांमोन आरो जोंनि बाथौ धोरोमखौ मोजां मोननानै बे जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै बानजाय आफादनि जोहै बायदिसिना हाबाफारिफ्राव मदद होनाय जोंनि गेदेमा बाथौ अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आं गोसो गोरबोनि साबायखर जासिबाय। दिनैनि बे बिबार बावजेननाय बे हाबाफारियाव आंखौ बावजेननो खाबु होनायनि थाखाय जोंनि गासैबो बिबानगिरि बिथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर जासिबाय। दा माइनां रायजो राजा नोंथांमोन, जोङो मिथिगौ जे गोथैसि बावनाया जोंनि बर'फोरनि बाथौआरि माहारिनि मोनसे दोरोङारि मोनसे परम्परा मोनसे खान्थि। जोङो जोंनि आगुनि जायफोर जोंनि बिमा बिफा बा बिबा बिबौ बिथांमोननि सिखौ जोङो बावो, मान होयो आरो मान होनायनि गेजेरजों जों बिथांमोननि जिथु आदर्श, जोंनि आइ आफा बिदा फंबाय जायफोर जोंनि रुंसारि जालांबाय, गेदेमा बिथांमोना जोंनि रुंसारि जालांबाय, बिथांमोननि आदर्शखौ जाहाथे फोथांना लाखिनायजों लोगोसे बिथांमोना दिन्थिलांनाय लामाजों जाहाथे जों आवगायलांनो हायो, बे बिदिन्थियै जोङो बिथांमोननो मान जासिनानै जों गोथैसि बावनाय जिथु हाबाफारि बेखौ जों लानाय जायो। दा बे गोथैसि बावनायनि जिथु तात्पर्य बेखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमाव गोबांबार रायलायनायनि गेजेरजों जों गोथैसि बावनायनि बिथायाव जों आलारि बाथिनि गेजेरजों सोरां खालामनानै जोङो गोथैसिनि मुङै जोंनि रुंसारिफोरनि मुङै जों आगसि आखाइजों जोङो बिबार बावनाय जायो। दा बेखायनो आं दिनैनि बे बुब्लियाव जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंनि बाथौ धोरोमा मोनसे समाव गुलाय गुजायोमोन, बे धोरोमाव गोबां माने गाज्रि गाज्रि आसार खान्थि खोमसि फोथायनाय हाबसनफैदोंमोन। जायखौ लानानै जोंनि बे बाथौ धोरोमनिफ्राय बाथौ धोरोमाव नुजाफैनाय बे खिलिमिलिफोरखौ नुनानै गोबाङानो जोंनि बे धोरोमनि फारसे मुगैनाय सोमजिनानै बे धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमाव बारस्लायलांनायनि जिथु माबा थासारि बे जानो हमदोंमोन। दा बेफोरखौ नुनानै जोंनि बै समनि माखासे सानसुमै गेदेमा बिथांमोना धोरोमनि फारसे गावनि आंगो गुदि धोरोमनि फारसे अनसायनो थानानै बिथांमोना बे धोरोमखौ फोसाबनो थाखाय फोगोमनो थाखाय आरो फोथांना लाखिनो थाखाय गोबां नारा नाथा नाजाबोदोंमोन।
बिथांमोननि गेजेराव जोङो मख'नांगोन दिनैनि बे गोथार बुब्लियाव जोंहा भबेन फोरोंगिरि मुंखौ जों मख'नांगोन। बिनि उनाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमनिनो मोनसे समनि आफादि आफादगिरि बिथां मथर बसुमतारी, जोंहा गगामुगनि बेटबारि गगामुगनि मथर बसुमतारीमोन, जोंहा सरलपारानि उत्तम चन्द्र सेक्रेटारि बिथांमोनखौ जों मख'नांगोन। बिनि उनाव जोंहा वेस्ट बेंगलनि जोंहा सासे बाथौनि मावथि दङमोन दारेन्द्र इसोरारि, बिथांमोना जोंनिफ्राय रुंसारि जालांबाय। जोंनि उदालगुरिनि गायसनगिरि आफादगिरि दुलाराय बाथौ गौथुमनि जोंहा बिथां धनेस्वर स्वर्गियारि, जोंनि बर' साहित्य सभानि बै समनि दरं जिल्लानि मोनसे आफादगिरि बिथाङा। थिग बिदिनो जोंनि गेजेराव गोबां बाथौ धोरोमखौ फोसाबनायनि थाखाय खामानि मावलांनाय गोबां गेदेमा बिथांमोना दङमोन। दिनै जोंनि गेजेरनिफ्राय बिथांमोना रुंसारि जालांबाय। बिथांमोन जोङो दिनैनि बे बुब्लिनि गेजेरजों जों गोसोखांनांगोन। जोंहा बिथां दंबावो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो गायसनगिरि गाहाय नेहाथारि बानेस्वर बसुमतारी, बिथाङाबो जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय। बिफोरां बर' जोंनि बाथौ धोरोमखौ फोसाबनो थाखाय बिथाङाबो गोबां नाजादोंमोन। गिबि बिथां सोरजिनायनि गेजेरजों जों जि बर'नि गुदि धोरोमा बाथौ, बे बाथ्राखौ बिथाङा प्रतिष्ठा खालामनो थाखाय नाजालांदोंमोन बिफोरां बर'। जोंनि खैराबारिनिफ्राय बिथां धनराम बर', बिथाङाबो बाथौ खान्थि बिजाब सुजुनानै बिनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमनि फारसे सांग्रांथि लाबोनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन। जोंनि उदालगुरि जिल्लानिनो सासे मावथि जोंहा बरसलानि, बिथाङा गोबां नारा जोंनि बे बाथौ धोरोमखौ फोसाबनाय फोरोंनायाव नांथाबदोंमोन। बिथाङाबो जोंनि दिनै गैलिया। बिथां मंगल दैमारि, रुद्रानि सम्बार दैमारि, आरो बे माजबाद बियाबनिनो गायसनगिरि जोंहा दौरि गाहाय दौरि बिथां बिजेन्द्र बसुमतारी बावैसो आगोल जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय। बे जोंनि थाखाय खोब दुखु गोनां बाथ्रा। थिग बिदिनो जोंहा नलबारिनि दुफाराम बसुमतारी, माजबादनिनो आरो बिफोरां हायनारिमोना जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय। दा बिथांमोनखौ जोङो दिनै गोसोखांनांगोन। आरो जोंनि गेजेराव सासे मैखोम सासे बाथौ सिबियारि, बाथौखौ मोजां मोनग्रा, आरो बिथाङानो जोंनि बे गुवाहाटीनि बाथौ बुरियाव जोंनि जिथु गाहाय दरखं बेखौ बिथाङा गावनि खामायनाय रांजों दान होनानै बेखौ लुफुंनो थाखाय बिथाङा जोंनो 50,000 रां होदोंमोन। बिथाङा जाबाय आबै सम्भाबति सेक्रेटारि, बिथाङाबो जोंनि गेजेरनिफ्राय दिनै रुंसारि जालांबाय। थिग बिदिनो गोबां जोंनि बाथौ सिबियारि, बाथौखौ गाहाम अनसायग्रा सुबुंफ्रा जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालांबाय। दिनै बिथांमोनखौ जोङो बे गोथैसि बावनायनि हाबाफारियाव जों गोसोखांनांगोन आरो बिथांमोननि मुङै जोङो जोंनि बे गोथार आखाइजों बिथांमोननि गोथार जिउमानि फारसे जों बिबार बावनाया जोंनि कर्तब्य। आरो बेखायनो आं मिजिंथिदों, आं गोलाव बुङालासिनो बिथांमोना जोंनो बिथांमोननि जिथु कन्ट्रिबिउसन, बिथांमोननि जिथु बिहोमा होलांनायनि थाखायनो दिनै बाथौ धोरोमा बे मुलुगाव गोसारनो खाबु मोनबाय। दिनै बयबो हारि माहारिफ्रा जोंनि बाथौ धोरोमनि जिथु फोसायनाय, बाथौ धोरोमनि जिथु फोसाबनाय महर, बिबारनि गेजेरजों जों बोराइ बाथौखौ जों सिबिनायनि जिथु थासारिखौ जों लाबोनो होनो हाफैदों। आरो बे जिथु सिस्टेम, जिथु बेबस्थाखौ जोंनि गोबां जोंनि हारि माहारिफ्रा मोजां मोनदों। दिनै जोंनि अनगायैबो गुबुन गुबुन हारिफ्रा जोंनि फोसाबनाय बे बिबारनि गेजेरजों बावनाय जिथु बाथौनि जिथु खान्थि बेखौ नाजावदों। जोंनि गोबां दङ, जोंनि बर'नि अनगायैबो गुबुन हारसा, बांगाल, आदिबासि बा नेपालि फारसे गाहाम जिथु साननाय दिनै दङ आरोखि। बे धोरोमनि फारसे बयनिबो साननाया, बे साननाया जोंनि गुबुन गुबुनफोरनि गेजेराव दङमोन। नाथाय दिनै बेखौ फोसाबनायनि नाजानायनि गेजेरजों हानाय जाबाय। आरो बे दिनै मर्यादापुर्ण धोरोम हिसाबै बयजोंबो सानजानाय जाबाय। आरो बेखायनो आं मिजिंथिदों दिनै दख'नायाबो जोंनि फोसाबनाय बाथौ धोरोमनि बे आसार खान्थिनि गेजेरजों दिनै फैनानै 25 बोसोर आगान होनानै दिनै बुंनो हानाया